sini borokno bunani humkiri jago kintu tini se pointo bura giako ang sanani nayo gereng sa jaga ro yagri win nadi gereng sa jaga yagri nadi hor bote kai sing lai sabo sabno buiman sabo sabno kasuiman abo jeng ora jawab diwan borokno bani khakaham tai sini watei pamtei sini thinang ni chobano logiri nai or manjak phainai jotono no ani chobani selut tei khakaham yapare ang kokisi sano sanai ani kaisa program tongo DM office meeting joruri aboni bage ang mathanai ani ukologote bos kokaham sanai tongo chini subokta suronda borma borok tongo chini DSP kecham torun babu sungrok tongo tai chini etitep ni borom ganang presiden olendro songtongo borok norok bai kok salainai norok borne thani bo kok kaham khananai kok khai mose jeng illegal migrant no tuyei je choba chekmani omotini talsalai thangka 19 tarikho no talsalai thangka kintu भारतबर्षनि गोबांमा हास्तेबो गुजरात महाराष्ट्र दिल्ली हरियाणा आसाम रगो इलिगेल माइग्रेंट उ लामचायतिके बांग्लादेश नि बरकसिना हावा फाय हाब तं फायनाय रंगनो नायतुक रमै बंगनि हावा पुस बेक खाय हरपानो चिनि तिरप्रावाखाय आबो कोन एक्शन तिनि सुक पर्यन्त खलायजागिया तिनी फुंगा आं निउज कायसा नुखा आसामो 450 बरकनो मियाबाय ओ सिगांगो नायतुगुय हेन काबरुय बरनो डिटेंशन केमत लांजाखा आर सिनियरखाय बस्ति खलायै आं निजे चिठी सुयै राज्यपालनो जानखा पुलिस प्रशासन जानखा bo jaga tong bo kamiwo tong bongni bothop bosti ni mung mang sairika to pare chinaro action yako tai chini andolon o je lama tui flag ti lai tai unglia boskang ni salo chini coba tebo kerak tebo phanganang खायजों मा नखलायनाय बुबाग्रा मिया फेसबुक लाइव सामान्य नरक खोनाखाना अमित शाह बाय बकक सालायका सालटामनि सिगां जों राजबारियाव आसुगलायखा चिनि 13 जना MLA नि बिसिं खरंनि मिनिस्टार जों जतन चिठी कायसाव सय खायका अमित शाह बाय मालायनानि बागै त्रिपुरावो लक्ष इलिगेल माइग्रेंट रक हाबै तंफायमानि बरंनो नायतुक तिख्लाय बंनि हावा पुश बेक खालायनानि बागै जों चिठी आंबो बागारावनो साका गोबांमा जत चिनि मिनिस्टार MLA रबो एग्रिंखा जुदि गभर्नमेंट चिनि त्रिपाक्षिक चुक्ति ओ इलिगेल माइग्रेंट नो खबै जुदि त्रिपुरावो इमप्लिमेंट खालायाखै कार्यकरि खालायाखै जों सरकारनि नखरि थानाय आबोनि बागैनो लास्ट जों दिल्लीव अमित शाह बाय जों मालायनाय सरकार तङै बसे जों चिनि मानथायनो जों मानलिया हिंगाखाय सुफुंजागलिया हिंगाखाय ओ सरकारनि दल तंगु हिनजागै चिनि तामो लाब बुंनाय तामो माननाय जों आबोनि बागैनो बुबागारा बाय तिनि फुंगाव आं मेसेज खायखाय मिया बकक सालायका बसाव अमित शाह बाय आं कक सालायका ताइगा साप्ता कायथामनि बिसिंगो एकटा किसु तिरफ्राव बखायनानै साकापो तफान बुबागारा बाय तिनि ताइसा मा सालायनाय सालायमानि परेनो जों तामो खायनाय खाया हट्टालिनानै गुसनारि मायां टंखा बुबागारानि कक मायांगै ताइ जोङो लामा बतक ताइ हिमलिया लामाव कासुलायसिनाय तिरफ्रानो पुरा अचल खायमारिनाय तामनि बागै त्रिपुराबन्दर आश्चर्यजनक मुङानो बांलादेशनि बरक अर फायरम जाखा बरंनो बेल लिरिरो अरनि बरंनो बनो बेल रुंगो जमीनदार रुंगो बंनो बेल लिरो ताबन परखताय नायतुक माया
पत्रिका नुखा काटिं खालायखा दिनै फाइनानि सिगां त्रिपुरानि हाइकर्ट न चिफ जास्टिस न आं चिठी कायसा सै गाबखा त्रिपुरानि वो जुडिशियल तम चलित बतिखे बांग्लादेश रंग और बेल रुई फियोगै रिजाक आबने पूरा डिटेल्स सैका सारिको आन फेसबुक मानाने पत्रिका काटिं मानाने जपक न नुगान फेसबुक अबानि कोकिया म अरनि 10 सैमानि पत्रिका बांला पत्रिकानि कक्से अबनोसे आं इंराजी बेखे ट्रांसलेट खायै चीफ जस्टिस न जानगो तबो ओ इलिगल माइग्रेंट शुधु जेनारेल एलाका सिमिलिया चिनि एडिसी एलाकाव गोबां मा थायो पार्वत्य चट्टग्रामनि बर्डर एमन के फाइका जों तरका चिनि हा ओ एडिसीनि फातार सेकजांमोन इसराय तब एडिसी एलाकाबो जों सेकजागै दंखा गंदा सरारको कताल कताल पारंबायखा करबुग्रको कताल कताल पारंखा पेशाब थल कांचनपुरको गोबां मा जागा पारं थांबायखा चिनि बुरु हदा रियां हदानि बररक आगि देवबर्मा कम्युनिटी नि परेनो बरक जतनि बरक बांगो चिनि तिप्रासारनि बिसिंग ओ बुरु हदानि बररक 2027 जनगणना बा सेन्सास सुंखाखाय बरकटाय सेकेंड पोजिशन दंलाखा बरक थार्ड पोजिशन थानानि सम्भावना दं एडिसी एलाकानि एसटी रिजार्व निनि बुसा निनि बुसुकनि एसटीनि जे कोटा ओ पार्वत्य चट्टग्रामनि बरक से फाइ ताबो सेगै जानानि बागै सेगै दंफायका हाबो सेक्का मानथायबो सेक दंफायका तारपरे बसे जों सुफुङै दं सुफुंनानै जरा करिखा आं सुप्रीम कोर्टनि उकिल अश्विनी उपाध्याय बे आंकक सालायखा इलिगल माइग्रेंट इश्यू न तुयैब जतनिसाय कक्साव सुप्रीम कोर्ट केस खायतंगो ब त्रिपुराव फाइनाय साफिसियेंट डकुमेंट्स कोर्ट केस खायना हिंकाकाय साफिसियेंट डकुमेंट्स नांगो अ डकुमेंट्स रक थुमबायका चिनि चिठी रक जेरिबाय माने आबरक जतन ताबु जेरस खाय रेडी खायबायका सुप्रीम कोर्ट थाना सिगां जों हाई कोर्ट मा खायनाय चिनि एनआरसी केस सुप्रीम कोर्ट ने होते तांगे रिजेक्ट खांखाय प्रथम प्रोसीड्यूर अब निने हाई कोर्ट ते मा थांनाय आबनि बागिनो जों हाई कोर्ट केस खायनाय केस खायमाने यागुलोनो जों चिनि सभाबते बकराक मा खायनाय अमतेखेन तरक खायै जों तेब चिनि सभानो त्रिपुरा हाव प्रेसारिनन बागै जों मा खालायनाय चिनि अ मरसरा तेलेमुरा अ गानागिनि नरं नायनाय दे तैसिनद्राय र साल बुरुम बयनि हानि बरक अर फायो तैसिनद्रायो गोबां मानसिनि बरक देवबर्मा कुकी रांखल तारपरे निने रुपनि रंनि जागा वानसार दखल खायजाक कागज पत्र चिनि बर रंनि और शान्तिनगर तंगो चिनि बरंनि मुङै जागा तेलेमुरा रको ताबो गोबां मा जागा चिनि बरंनि मुङै वानसार दखल खायतं नक टाङै दं किछु खायमिया एक्शन थाङो सरकार वाना मा सिनसा देशनि आइन त्रिपुरा जेमन चलिया हायं दंहा अमनो ताई इंकोया अनेक बरक छावो जे अचबा बुसुक जराबो सयमानो बाहिनै गोबां बरक जों जखनते आं स्वराष्ट्र मंत्री न चिठी रिमानि परेबो नोटिफिकेशन नखमान पर जोंनो पयला शान्ति बाजारनि बगा फावो जों मिसिल तिख्लायो अनेक बरक हेनो रंजित देवबर्मा तिप्रा मथानि एमएलए और तंगे मैक्सिमाम तिप्रा मथा खायनो मांनो तांगे पार्टीनि फ्लेग दिया कारण म तिप्रा मथा दाबी खायमानिया तिप्रा मथा दाबी खायै नोटिफिकेशन नखरमानिया म केंद्र सरकार बिनि मिनिस्ट्री ऑफ होम एफेयर्स ने होते नोटिफिकेशन टेकलाय जाका म कायसे नेशनल इश्यू सारा भारतवर्षनि बागैनो म फोनांजागनाय आबुनि बागैनो अ नेशनल इश्यू न तुयै जों आंदोलन नखर कांकाय चिनि नेशनल फ्लैग नांगौ जों जुदि तिनि और तिप्रा मथानि फ्लैग जुदि तुइखा हांगाकाय अ दांसाव तंने अनेक बरंनो नर नुगला खामु फाइगला खामु और तिनि हल नगा आसु फायनाय अ लामाव हिमबो तखिम तिनिबो गोबांबा बरंनो फाइगला खामु जत तिप्रा मथा खाया शान्ति बाजार
निनी बिश्वचन्द्र शान्ति बाजानि बिश्वचन्द्र मनो जों देरै खायका जों खायाब्ला तिप्रा मथा खायाब्ला केबो खाया साबो खायका काउन्सिल अफ तिप्रासा हदा जोंनो इनभाइट खायका जों थांका आसिराम थांका जोंनि सुरन थांका जों ता गोबां मटिबो थांकाब्ले जों जत थां फायकाब्ले थाङै जों वातै सेक सेक खाय फायका सुतरां चबानि दरक दरक खायै जों साइ दङ चबानि हर दरक दरक खाय जों गै फायनाय तेब जों सानाय तामनि हिंगाखाय आगिबो जों आन्दोलन खायो याकारि रिलायो गोसार माजरना याकारि रो आंनो रंनो कग्रिवो आं अचबानि हयते आं कोनो दिनो कुतुलि थांला गोबां मा बरक सन्देह खायो ब कुतुलि दा थाना आं कइदा थाना आं राजनैतिक पद आनि कै एमएलए बो आं 9 तारिख फेब्रुवारी 2025 न बुबागरानो थां साइका स्पिकारनो सिटि सिजाक आं याकारि रिसिनाय कारण तिप्रा सारनो जे कग्रि मानि अकगनो आं सफुङै मालिया अकगनो तिप्रा सारनो जे प्रतिश्रुति रिमानि म तिप्रा मथरके सफुं मालिया बुबागरा सुतरां आं 1.5 लाख टाका अनारियाम बेतन नावै एमएलए हस्टेलो तंनानै आनि इच्छा करै आनि बोखा कष्ट नांगौ खावब्ले दुख नांगौ कारण आं लुकरंनो जे कग्रि मानि आबो सफुङै माया बुबागरा सावता किसान नासिंगरा दिहने तब फानो आं लुकरंनि बागै दिनैसिम पर्यन्त नरगबाय बाक्सा दाबो आं बुजावै कक साइटं आनो सिकिरुइ कोनो लाभ करै ओ इलिगेल माइग्रेन्टनि कक 5 बोसोरनि सिगांनो खमुल नंगौ बासननिफ्रो तामो साकामे बान फेसबुक आं केसे रिरो आप्रोच सीएबीनि केस प्रोटेस्ट रेलिबो बुबागरा दं गोबां माने आटा दंगो ओ इलिगेल माइग्रेन्ट तयै आं तामो साका नायनाय दिन र सिं अमनो खाइमानि न गोबां मा बरक मखल कियर जागो रंजित देबरमदा नेता तरि थानो सोंनो लायै अमनो अनेक किरिजेंनाय दंगो गोबां मा जागाचिनि रेली खायना थांखाय जों नेशनल फ्लैग नतै रेली खायना थांखाय केबें मुं आसाय जागो हुमकिरि जागो गोबां मा जागावो चिनि बरनो बुनानि हुमकिरि जागो किन्तु तिनिसो पॉइंट बुरा गियाखौ आं सानानै नायो गोरोंसा जागारो याग्रि वइनायदि गोरोंसा जागा याग्रि नायदि हर बोतेखाय जोंलाय साबो साबनो बुइमान साबो साबनो कासुइमान आबो जों करा जवाब रिवानाय आसिक नरम हेनै जोंना ता वानसुदि जों सिलायनि सबा खायफायजा सिलाय याका रिफानो जों सेलाय कगनानि सोरोंमानि आबो पगयाखौ सुरनि कर नासुकजा ताइ स्राबसाका बनो साबानो जों पगै थांयाखौ किरियाखौ आर जे कोनो तिप्रासानि चबानि बागै जोंनो बुसकांगो दंगो बुबागरानो तयै सेबिनि चबावो ओ रामचंद्र गाट छनखलानो हयते पद्मबिल जरा हिमरिनाय अमंत साकाव तंगो इ कर जतन चिनि रूप हिंदी चिनि आसिराम हिंदी चिनि सुरन हिंदी आदिनो चिनि राकेश बन उद्योग नानाय चिनि ताकक सुमन आदिनो जोंनो फाइनान्सियल चिनि रां खक्साफोन करै बन सुबाव तिनिबो बबो जों बाय बाक्सा दं जत जागनो ब सुबावै दं आनि लगी थांगै ओ सिगांनि बन्द खरकसा आसामो सिलायबाय चबा खायनाय जेल 20 बोसोर साजां थांका पेरुल तालसानि बागै सुति फायका आनो फोन खायसाव किसिं आं नोंबाय मालायना मुसंगो हनेकेनो ब कापनानि सुरु खायका ब्लेखानि खाबो इमोशनल नङै फायका आं कापनानि मुसंखा आनो मुक्ति फायका आं सावो आं जेल ताइस थानानि सिगां नोंबाय किसा मालायनानि हने आं थाङै फायका उ सिगांबो मिया फायका किफिलै जिनि ताखौ सुमन बाय जों थाङै फायका हसा थुइ फायका मालायका अनेक दुख कष्टनि कक आगिनि कक रक सालायका मालाय फायका अमते हायकेनो जों
agini kok rokno bo waiso iso chini kising sangbai malai lai jeng muitu ma khalai ka abuni bagino norok bukata thidi ATTF NLF tini sukti ungkha arabo land rights ni kok sijak tongo political rights ni kok sijak tongo kebangma chini dabi tongo 250 কোটি টাকা মাংখা 250 কোটি ni phatarbo tongo hasingo chini asiram takok asiram sai thangka kebangma borok jengno subakha norok jotono subanai jeng from rika norok no jeng aroni kisa kisa ka nongno subanen bage jeng tiarungoi tongo chini from datino konai nongni kagos potro joti ঠিক ঠিক kai rika norok jotono mannai kagos potro ঠিক yang ka norok abona ঠিক kaibedi aadhar card bank account bishes koira norok abo ঠিক tongna nangnai norok jotono suba sumanai jeng tabo kaglainan jora krikha jeng tabo kathalai thanchangoi o buini dofarok chini hano segi tongfaimani chini manthaino segi tongmani omro se jeng taisa kifli man rubonai achujjono o sikango udaipuro Bangladesh ni borok phaisa aro 3 nok tanglai tonglai phika local wansa bai tiprasa kasulaika borok nomo joton Bangladesh ma uthongnai hini o Bangladesh no mare khlainai wansa ro tekto nangkhabla agini simi jara ka sunairo tekto nangkhable kai abuni bagino takuro bukuro ang masawo jeng thancha ma tongnai duski bazaro ani kaisa kerang koth ma tongo norok jotono saimana o duski bazaro ang waisa 2018 ni age oro kaisa jeng bazar soba khaile laimani tiwa IPC ni mungoi o bazar soba ni poreno anoromkha ang 3 mas khwaijelo tongkha abono bagino duskibo phainani kai ani kha srangai phayo duskine amsene lukuro je sobo logiri tongo borok taisa malainani je musung tongmani duski program ken ang jese program kotor tongphano ang jotono bat khayo tini 11 সময় DM অফিসার নি মিটিং টংমানি আঙা মিটিং গো থাংলে সাইরিকে DM না আং ফাইমাংলা আং সাইরিক সাইটে নি মিটিং গো ফাইনাই সাইরিক সাইটটাও চিনি গুরুত্বপূর্ণ মিটিং টংগো যত মিনিস্টার MLA রক টংনাই আংবো থানাই কা আবুনি বাগাইনা আং সিকাং বাইরা কগনারক মানারখা নর খাতা বাইদি চিনি কবাংমা কক সানানি টংজাক টংগো বনে নর কক খানাই থাংদি আহাই নাহাই जों मा सापिनाय चिनि কক बरक बाय कायसा কক टंगो जों अनेक गोबांमा पदरे पद बुंलायखा गोसा करम अनेक दाबिनो राजनैतिक इस्यु खायो जों आबनो सुफुं मालिया किन्तु मत नेशनेल इस्यु थाका ना के आबुनि बागिना कायसा কক सामानि टंगो जे उंखा उंगैनो थांका सावै हाबनानै गरै साका तियारि बाय थांफानो खामा तियारि टंगो आबुनि बागिनो जों बुबाग्रा बाय लगिरिवै बुबाग्राना लगिरिवै बुबाग्रान तैफांबाय बोसकांनि सालो जिनि चबानो देबो करा फान गनाखाय माति सानाय मोसक सावैनो नरन आहायनो आहाय खाकाहाम ताय हामजामा याफरे आनकं मुसुक्रि नंसतो जतनना हामबाय खुलुमका।